प्रिया मुसाहारि जेरावखि थाया मानो नों फैफिन। जेरावखि थाया मानो नों फैफिनथार आरो जोंखौ नायनानै आरो बिब' सासे बेमारि दोङो फंबाय बिनानाव दोङो बिसोरखौ अननानै। जि थाखोआव फरायगासिनो थानाय प्रिया मुसाहारिया गोमानानै दं। 15 बोसोर बैसोनि प्रिया मुसाहारिया थांनाय 23 जुलाइनिफ्राय गोमाना दं। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एदेनबारि गामिनि थागिबि लंकेश्वर मुसाहारि आरो नीलिमा मुसाहारिनि नैथि फिसाजो 10 थाखोआव फरायगासिनो थानाय 15 बोसोर बैसोनि प्रिया मुसाहारिया थांनाय 23 जुलाइनिफ्राय गोमाना दङ। प्रिया मुसाहारिनि बिमाया फोरमायनाय बायदिब्ला स्नेहा दैमारि मुंनि सासे लोगोआ प्रिया मुसाहारिखौ थगायनानै गुबुन जायगायाव लांदों। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव नुनाय बे सानै हिनजावसा गथ'फोरखौ बहाबाफोर नुसनबायदोंब्ला हमना दोननो आरो 6002548620 6003545056 मबाइल नम्बराव फोरमायहरनो खावलायहरदों। नोंनो मा नांगौमोन जोंनि सिगाङाव नों फोरमायनोबो हायाखै, थेवबो नों फैफिनबानो जाबाय, जों नोंनि नांगौखौ सुफुंनानै होगोन जोङो। जेरावखि थाया मानो नों फैफिनथार आरो जोंखौ नायनानै आरो बिब' सासे बेमारि दोङो फंबाय बिनानाव दोङो बिसोरखौ अननानै नोंनाव फैफिनथार। जेनेबा बे आंनि फिसाजो प्रिया मुसाहारिखौ जायानो लांदों, थाबैनो माबाफिनथों आरो न'सिम दिनहरफिनथों बेखौनो खावलायो आरो जोङो, जाहाथे बियो मेट्रिकखौ मोजाङैनो होफैफिननो हायो बिनि थाखाय खावलायनाय थाबाय आरो रायजो राजाफोरखौ। आरो मबाइल नम्बराव खोन्थाहरबानो जाबाय। जाहानाव सासे गथ' फिसा थाफैदोंमोन, बियो दाख्लै सुनिबारावनो फैनाय, आंनि फिसाजोआ भलिबल खानो थाङोमोन, बेवहाय बियो फैफानानै सप्तासे जाबाय नै मैयायो ओमफ्राय जों माइ गायनो थांनायाव बे गथ'खौ बियो थगायनानै लाना थांबाय। ओमफ्राय थांनायाव बिनानावफोरा आंखौ जि फन खालामहरबाय, जोंहा प्रियाया थांबाय बेगाव जि एरिखौ सोनानै होननानै बुंबाय आरो बेयाव। ओमफ्राय आङो माइ गायना फैनानै हाखु दाखुहै फन खालामबाय, फन खालामबाला जोंहा बिमाया बुंहरबाय आरो उनावहा बिसोरो माबायावसो दिल्लीयावसो थांनो होन्दोंनो, एसे थाब खबर ला होनबाय आरो बेयावहा जोङो हाखु दाखु आबसु अफिसाव थांबाय आरो। ओमफ्राय गथ'आ लांफैदोंमोन स्नेहा बहानि हाग्रामारिनि उदालगुरि जिल्लानिनो हाग्रामारि गामि आरोना हरिसिंगा हाग्रामारि दं। हरिसिंगा हाग्रामारि। ओमफ्राय दा बे गथ'खौ मिन्थिदों बिदिनो खालामबाय थायो होननानै बुंदों आरो। जोंहानि गथ'आथ' बे थाफैयामोनबा बिदि जानाय नङामोन आरो, बेनो फैनानै बेबायदि खालामनानै होबाय। जोंहाथ' फिसाजोआ माइसो गायबाय थायोमोनदि बेलासे ओमफ्राय प्रेक्टिसाव थाङो, ओमफ्रायो फुङाव माइ गायो आरो बिदि माइ गायखांबाला ओमफ्राय बिदि न'आवनो थाबाय थायोमोन आरो, बियो फैनानै बिदि खालामना होबाय। ओमफ्राय फुङायाव मोखां ओरै सुनो थाङो, जि गोबाव बायदिसिना फुस्लायबाय थायोदां आरो बेखौ मिन्थियाला आरो जोङो, गोबावदों फैयो आरो। थारमाने बे हिन्जावसायानो लाना खारबाय आरो ओमफ्राय जोङो एसेबो मिन्थियाखै। ओमफ्रायो जोंहानि फिसाजोआथ' आखायाव थाइसे फैसा गैया, ओमफ्रायो साइकेल फानलांदों होनना खोनादों आरो जोङो। ओमफ्रायो जायबा बिसोरजों थांफानो नागिरनाय बे लोगो सासेखौ लांफैफिनबायनो आरो बिस्रा बिमादै नामा। लाना थांनायावथ' आरो बिसोरथ' मिन्थिदोंमोन, थेवबो बिमाया जोंखौ थाब खबर खालामनायबा जों बारस' खालामनाबा मोनहागौमोन आरो। दा मा बुंगोन? ओमफ्राय दाथ' बिसोरनिनो दायखौनो बुंबाय जोङो, बे गथ'नि बिमायाबो एसे दायानो जाबाय। जेनेबा जोंखौ थाब कन्टेक्ट खालामहरासैना बिसोरो, जोंथ' नङाबा थाब कन्टेक्ट खालामनायबा बारस'बायनो हागौमोन आरो। ओमफ्राय दा बिमाखौ फन खालामो जोङो, बिमायाथ' जोंखौ गोरा गोरासो बुंहरो, मोजांखौनो रायलाया। नै दिनै मोनावबो जों फन खालामबाय थाबाय, फनानो बिजिसो जाबाय थाबाय बेहा। ओमफ्राय दायोबो जों आबसु अफिसनिफ्राय फैबाय। ओमफ्राय नोंसोरो बे बिमाजों, आंबो बुंदों आरो बिमाखौ जों मोगा मोगि रायज्लायगोन बिमादोंहा होननानै, बिमानिबो साल थानो हागौ होननानै हन्देर थादों आरो जोङो गुवाहाटियाव थानाय हिसाबै। बिनिखायनो बिदि फिसाजोआ आरो फिसाजोखौबो फन रायज्लायहरो फिसाजोदों, आरो जोंदोंथ' रायज्लायहराखै बियो। नोंसोरनि न'आव जोंहानि फिसाजो थाहैदोंनो होननानैहा थिनहर होननाथ' बुंजायोमोन बियो बिमा जानानै, बेफोरखौबो जेबो बुङाखै आरो बियो। आंनि बदल थांना होनायखाय 300 थाखा होबाय, नों बे 300 थाखाखौ लाना थांदो आरो जोंहानि फिसाजोखौ लांफानाङा होनना। ओमफ्राय आंबो फिसाजोखौ बुंखाबाय आरो। बहा फरायोमोन? हरिसिंगा हाइस्कुलाव। मा क्लासावमोन? 10आवहा।
ओमफ्राय बियोथ' बिदिनो फुस्लाय बेखौ माइ गायनायनि माबाखौबो हाजिराखौ बैयावहा सखायाव थांलायनानै हाजिरानि फैसाखौ होस'नानै लाना थांबाय आरो बियो आं फिसाजोखौ बुनोबो नागिरदों ओमफ्राय बुनो नागिरनायावहा फिसाजोआ न'आव हाबफैबाय आरो थांफानाङा दै बिदि थांफानाङा आं दा माइ गायना फैनानै नुफिननांगौ होननानै बुंलांदों आरो ओमफ्राय दि दसे थानानै बिनानावफोरनो 10 थाखा फैसा होनानै थांबायनो आरो जिखौथ' जाहानिसो लांजोबदों बे हिन्जावसा गथ'आथ' जेबो ड्रेसबो गैया बे गाव गाननायल'सो जाहानिखौनो लांजोबदों आरो बियो बेबायदि खालामना गालांबाय आरो जोंथ' दायो बिराद हाखार बे जों फिसाजोखौ नांफिनगौ आरो जेरावखि जायाबाबो जेनेबा प्रिया मुसाहारि ओमफ्राय दा थांनाय समाव बिसोरो ओरै खालामबाय माबा न'नि साइकेल गोदान दङमोन ओमफ्राय बे साइकेलखौ हरिसिंगायाव सोरनोबा फानबायनो आरो 1000आव बेनिफ्राय दा फैसाथ' आखायाव गैयाब्लाबो दा साइकेलखौ फाननानै दा बहा थांदों बहा मादों बेखौथ' जोंथ' मिथिया जेनेबा खोन्थालाङाखै न'आवबो बेबायदि आरो बेसे गोबाव जाखो नि मैया जेनेबा दिनैसिम मैया साननै 11थासोआव खबर मोनदों आरो जोङो नङा बे थांनाया न'निफ्राय ओंखारलांनाया साननै जासिना दोनदों साननै औ जासिना ओमफ्राय दा जायबा सासे थांफाबावनाय बिखौ जेनेबा लाना थांबाय आरो बेलेगा मिथिनानै दा जोंहानियाथ' आरो दा बिदिनो थाफानाय हिसाबै दा दासिमबो खबर मोनफाफिनाखै आरो बिजों लोगोसे सोर थानाय लांदोंमोन बहानिमोन लांग्राया बे स्नेहा मुसाहारि दैमारि स्नेहा दैमारि बबेनि हाग्रामारिनि हरसिंगा हाग्रामारि ना हरसिंगा हाग्रामारिनि नोंथाङा फैबाय थाखायोमोन नामा फैबायलाय थाया फैयाखैमोन ओरैनो गामियावबो खुरमा दंमोन आरो खमायाव फैयोमोन ओमफ्राय दा एसे सिगाङाव माबा जाबाय गामिनि सानैसो लोगोसे लाना थांफानानै एसे बे गामिनिफ्रा बुजानानै बियो गोबावैनो फैलामोन दायो थाहाबनानै आरो नै दायो जोंफोरनाव सप्ता मोनसे थाफैनानै बिदि खालामफिनबाय आरो जोंहानिखौबो लाना थांनाय जाहैबाय आरो दायो बेबायदि जादों दा नोंथांनियाव थाफैनाय समाव नोंथाङा बेखौ बादा होआखैमोन नामा होदोंमोन ओमफ्राय आरो थांफानोबो नाङा होनना बुंनायमोन आं बे गथ'साजों ओमफ्राय अब्लाबो दा आरो जों खामानि मावनो थांनाय लोगो लोगोनो बिसोरो थांखोमानाय जाहैबाय आरो हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबोल प्लाइबर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो मबाइल नाम्बार 9394712499 नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटी शो बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 24 आगष्टसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं 4 आगष्टआव तामुलपुर 6 आगष्टआव सनितपुर आरो उदालगुरि 12 आगष्टआव बाक्सा 19 आगष्टआव चिरां आरो 21 आगष्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नाम्बार 8399890945 91011023339 आरो 9577573499 बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो